তই কি কৰি আছ তই ইয়াত কি কৰি আছ দুইটা এখন বিছনাত মামাই কি কৰি আছ ক সেইটো কথা কি কৰি আছ সেইটো কথা खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेराव मोनथामसो भिडिअखौ आपडेट हिसाबै लाना फैदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा माने दाननानै नायना आरोना लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्लासो बुजि मोनगोन नायलांदे बिदिब्लाथ' दो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय हमदांनो हाखाबाय लोगोसे बेजोंनो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय आं दायो मानि थाखाय टपिकआव लाना फैदों नैबे मोनसे भिडिअखौहाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननै मोनथामसो भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय गिबियावनो दिन्थिलांनानै होनि नोंथांमोनाथ' अलरेडि नुबाय जानो हागौ इन्ट्र'आव नङा होमब्ला लोगोफोर माने बिब'आनो बिफंजों गावनि फंबायजों बेफोरबायदि मा होनगोन बैखौ खालामदों होनना बुंदों ना लोगोफोर नङा होमबा नोंथांमोना नायलांग्रो अब्लासो बुजि मोनगोन जोबजासिम नायलां अब्लानो मोनथिगोन बिथांमोना दि मानि थाखाय बेफोरबायदि खालामनानै दिनै ससियेल मिडियायाव गावनि फिसायानो भिडिअ खालामना हगारनो गोनां जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना नायलांग्रो आरोना 7 years, no pattern. Oh, why 37 years? Oh, oi, no gobi. 81 of them, right? 81 of them. Oh, 81 of that 95 sir, he identity card says 85 আছে তাই হিয়া ফেসবুকত দিছে 87 দিছে সেইটো ফেসবুক মই খুলি দিয়া হা তোকে কি এটা তো বাই হয় নহয় হ'ব তুমি ইমানখিনি কিবা কথা কৈ থাকিবলৈ নালাগে তুমি নিজেটো কিবা কৰিব নোৱাৰা না সেইটো কাৰণে কি কৰিব নোৱাৰা তই কি কৰি আছ তই ইয়াত কি কৰি আছ দুইটা এখন বিছনাত মামাই কি কৰি আছ ক সেইটো কথা কি কৰি আছ সেইটো কথা হা গম পাইছানে মই হাল্লা কৰিব লাগিব নেকি এতিয়া নালাগে হাল্লা কৰিবলৈ তেতিয়া ওলা তই ওলা ইয়াৰ পৰা ওলা যা টেলিভি যা ওলা তই মোৰ লগত বহি নালাগে সি ক'তো নাযায় কি ক'তো নাযায় তই কি তোৰ হেৰি নেকি সি তই যাবলৈ নোৱাৰে নোৱাৰে কি নোৱাৰে মই কৈছো তোৰ নাক চাক ভাঙি মুখ চুখ ৰঙা কৰি ফুলাই থৈ যাম ইয়াত কিন্তু তই মই একো কৰিব নোৱাৰে মই কৈছো নোৱাৰে কিহৰ কাৰণে নোৱাৰে মই কৈছো ডিউটি শেষ হ'ব দিয়া ইয়াত ডিউটি শেষ হোৱা নহয় সেইটো পিছত হ'ব তই মোক কি কৰিব লাগে মই কৰিম লোৱাটো মই ল'ব লাগে কেনেকৈ মই লোৱা দিম মই ল'ৰা কি ল'ৰা তই ল'ৰা কাৰণে কি কৰিছ তই মুখ চুখ ভাঙি ৰাখি দিম মই তই লোৱা কাৰণে কি কৈছে কি নকয় হেৰি কৰিবি চালা কুত্তা ৰেন্দি ৰেন্দি মোক দিয়া মুখ চুখ ভাঙি দিম তোক শব্দ নকবি তই ৰেন্দি বুলি কৈ লাজ পাইছ হা সেই তাত বেলেগৰ গাড়ীবা নাম পৃথিৱীৰ 63 কোটি লোৱা ভাল পাওঁ হা যা তা গাড়ীবা নামিবি তই হা তই ইয়াত আহিলি গুৱাহাটীত হেৰি কৰিছে তাৰ লগত এতিয়া হেৰি লিলিমাই গৈছে হা কিমান লোৱা ভাল পায় তই জানো সেইটো জৰা আমাৰ দল লাগে কিমান লোৱা ভাল পায় তই ফুট হা গাড়ীবা নামিব গন্তিলা যাম বুলি কৈ 8-9 বজাত গাড়ীবা নামিব A few moments later बेनि उनाव नैबे मोनसे भिडिअखौ आरो फिन खेबसे नोंथांमोना नायलांबावो आरोना लोगोफोर नैबे सिस्टारदि मा जादों दायो गरम बोथोर फैदों आरो लोगोफोर ना गरम बोथोर जियानो जा नायलांग्रो बिथाङाबो मा खालामदों आरोना लोगोफोर ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय हमदांनो हाखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आरो बेनि गेजेराव आं बायदि बाथ्राखौ बुंबाय थालिया मात्र मोनसेल' बाथ्राखौहाय बुंनानै शेयार खालामगोन आथिखालनि जुगाव मानसिफ्रा माने गोदोनि जुगनि माबाखौ लाफिनबाय आरोना लोगोफोर माने गाननाय जोमनाय गैयै माबा थालिर बिलाइजों माबा बिलाइजों दंफां बिगुरजों माने खोबथेनाल' लानाय बेफोरबायदि जाथाया जोंनियाव फैफिननो हमबाय नामा लोगोफोर माने एसेबां मोजां सि ओंखारदों गाननांगौ जोमनांगौ मोजां नङा होमब्ला लोगोफोर माने ओरै बोखोना देखायलायनाय ओरै बोखारनानै देखायलायनाय खुना देखायलायनाय बेफोरबायदि माबायासो जुगासो फैफिननो हमलांबाय आरोना लोगोफोर लंथं जुगा फैलायबाय होननाय बुंनाय नयन ब्रादारा जितु मेथाइ खननाया थारैनो नंमारगौ होननायानो जाबाय नङा लोगोफोर ओरैबायदि सानथावना आरो नै फंबाया जे बिब'जों बेफोरबायदि मोनसे माबायावनो
थाग्रा खथायावनो ओरैबायदि गावनि फिसायानो हमफैलायनानै दिनैनि जुगाव बेफोरबायदि खालामबाय माने सासेल' हौवाजों सासेल' हिनजावजों आथिखालनि जुगावहाय थोलिया आरोना लोगोफोर माने उदै बुंला होननाय बायदि जाबाय मानसिफोरनि जुगाहाय मा जाबावगोन थ' जियानो जा लोगोफोर बेनि गेजेराव आरो आंलाय माथो बुंबावनो नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखाबाय थायो ससियेल मिडियाआव जायफ्रानो एक्टिभ दङ बांसिन थायो आरोना बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलायासै लोगोफोर गाज्रि दा मोनसे बे भिडिअखौ लाबोनायाव माबा मोनसे गोना गोरोन्थि जादोंब्ला बयनि सेरावबो आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियाव नटिफिकेसनाव सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय